दिनै 1 सेप्तेम्बर दिनैनि सानखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गायसनथाय सानखौ गासै जिल्लायावनो फालिदों। दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 40थि गायसनथाय सान। बे गायसनथाय सानखौ दिनै गासै जिल्लायावनो गाजा गोमजायै फालिगोन। थिग बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिफा नाहर बारि गामिनि जोंमा एबा ब्रह्म मन्दिराव बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद ब्रह्म मन्दिर ब्रह्म धोरोमनि गायसनथाय सानखौ दिफा नाहर बारि गामिनि जोंमा एबा ब्रह्म धोरोम मन्दिराव गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव आन्चलिकनि ब्रह्म धोरोम आफाद आरो गासै ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा बाहागो लायो। हाबाफारि बायदियै गिबि हाबाफारियाव जयग होनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। मख'जाथावदि ब्रह्म धोरोम गायसन साननि फिरफिलाखौ बिरहोयो बोखावजायै लखिमपुर जिल्लानि ब्रह्म धोरोमनि आफादनि गाहाय आफादगिरि चन्द्रमोहन मोसाहारि। फिरफिलाखौ बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो लोगोसेनो बिफां गायनाय हाबाफारि आरो बायदि बायदि हाबाफारि लानानै हाबाखौ जाफुंसार होयो। दिनै 1 सेप्तेम्बर दिन सुबुनसरि बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरिफोरनिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोननि रादाबनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बे दिनैनि दिनाव मावनाय खामानिया जाहाथे बुहुम नाङै एबा जिल्ला नाङै एबा हादोर नाङैनो गोसारहैनो हाथों होननानै आसा खालामबाय। दिनैनि जोंनि 1 सेप्तेम्बर फालिनाया जाबाय थांनाय 1975 मायथाइयाव गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादखौ गायसनजेननाय जादोंमोन। बै सानखौनो लानानै दिनै जोङो लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादाबो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बिथोन बादियैनो दिनै धेमाजि आन्चलिकनि सिङाव थानाय दिफा ननारिनि दिफा आरो नाहरबारि गामिनि जोंमा मन्दिराव जोङो 1 सेप्तेम्बर गायसननाय सानखौ फालिनाय जादों। बेयाव जों माखासे फारिखान्थि लानानै खामानिखौ मावफुंनाय जादों। जेरै 1 नम्बर जगत मंगलनि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय जयग आवथि होनाय जादों। जयग आवथिनि फारिखौ जोंहा जिल्लानिनो गाहाय आचार्य मानगोनां मुस्रि लीलाकान्त ब्रह्म आफायानो दैदेनदों। बिनि उनाव जोङो गायसन साननि धोरोमनि फिरफिला हिसाबै धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। धोरोमनि फिरफिलाखौ जोंहा जोंनि बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिनो गाहाय आफादगिरि मानगोनां चन्द्रमोहन बसुमतारी आफाया फिरफिलाखौ बिरहोदों। थामथि फारियाव जोंहा गुरुदेव कालीचरणनि मुसुखायाव बिबारजों मान बावदों। बे मान बावनायनि फारिलाइखौ जोंहा दैदेनदोंमोन मानगोनां वीरेन्द्र कुमार ब्रह्म बाबाया। बिथां बाबाया जाबाय जोंनि बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिनो बोसोनगिरि, लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनिबो बोसोनगिरि। आरो बिनि उनाव बिफां गायनायनि फारि दंमोन। बिफां गायनायनि फारिखौ जिल्लानिनो लेङाइ गाहाय आचार्य आफा गलाब बाबाखौ बे खामानिखौ मावफुंनो थाखाय होनाय जादों। बिनि उनाव जोंहा मोनसे गेवलां मेल खुंदों। गेवलां मेलखौ सामलायदों जोंहा जिल्लानि आफादगिरियानो चन्द्रमोहन मोसाहारि बाबाया। आरो आफादखौ बेखेवनो होदोंमोन जोंहा बेखेवगिरि सुजु आफादनिनो जोंनि सुजु आफादनि मानगोनां महेन्द्र दैमारि बाबाया। आरो बेजों लोगोसे धोरोमनि सावरायमेल जों लादों। बे धोरोम मेलखौबो जिल्लानि सिङाव थानाय गासैबो प्रसार गाहाय बाबामोनानो बाहागो लानानै सावरायदों। आरो बे खामानिनि फारिजों लोगोसे जोङो गोथौ मोनसे सान्थौ लादों, थांखि लादों जाहाथे जोंनि ब्रह्म धोरोमनि थाथौफ्रा जाहाथे मुलुग संसाराव गोसारनायजों लोगोसे बयबो बिनि दारैनो आध्यात्मिक आरो आध्यात्मिक गियानखौ मोननानै जाहाथे बयबो गोसोआरि आरो देहायारि जौगाथाय आरो मोनसे समाज संस्कार जाबोनो हायो। बिनि थांखिखौ लानानै जोङो जोबोद नाजादों आरो इसोरनि खाथियाव जों बेखौनो आर'ज गाबदों परमात्माया जाहाथे जोंखौ दैदेननो लोगोसे गासैबो समाजखौ मोनसे मोजां साखोन महरै दैदेननो हायो आरो मुलुगनाङैनो जाहाथे जों मोनसे गोथार सैथोखौ थार बिथिंखौ दिन्थिलांनो हायो। बिनि आदर्शखौ लानानै जों दा बेखिनि खामानिखौ जों मावबाय दं आरो उनहालागै मावबाय थागोन। जथेस्थ गुरु आफानि खाथियाव जोंनि मावबाय थानाय खामानिखौ जाहाथे उनाव जों आवगायलांनो हायो। बिनि थाखायनो जथेस्थ गुरु आफानि खाथियाव आङो आर'ज गाबनानै आंनि बिबुंथि होनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। निउस लाइभ बड'लेण्ड बुब्लि बे निउस लाइभखौ जोङो जोंनि बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफाद जानानै जोङो गिबि साबायखर बावग्रोबाय। लोगोसे बिसोर बाबामोना
जोंनि जेरै बखावि लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादजों लोब्बा लानानै इयुनावबो जों बिदि खौरांफोरखौ दैथायहरबाय होनो हागोन होननानै जोङो आसा फारिदों। बेखिनिखौ आं बुंग्रोबाय। दिनै 1 सेप्तेम्बर मोनसे गोथार सान। बे गोथार सानखौ दुलाराय ब्रह्म धर्म आफादा मोनसे गायसननाय सान, जोनोम सान हिसाबै जों फालिबाय थायो। बेखौ देग्लाय बोसोरनिफ्राय दुलाराय ब्रह्म धर्म आफादा जिल्ला नाङैनो गावबागाव जिल्लायाव बयबो फालिनांगौ होननायलाय जोङो दिनै बे 2 नं नाहरबारि जोंमा मन्दिराव बयबो जोंनि बोखावि लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि आन्सलिक आफादफोरनि गासिबो बाबा आइमोना ज' जानानै बिबानगिरिफ्राव थानाय बाबामोना आइमोना ज' जानानै जों दिनै 2 नं नाहरबारि गामियाव 1 सेप्तेम्बर सानखौ जोङो फालिनाय जाबाय। जोङो 1 सेप्तेम्बर सानखौ फालिनायजों लोगोसे दिनै जोङो बेहाय माखासे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाबाय गिबि जयग' होनाय, नैथियाव जाबाय फिला बिर होनाय, थामथियाव जों मुसुखा बाउनाय, ब्रैथियाव बिफां गायनाय बे हाबाफारिखौ मावनाय जादों। लोगोसे दा जोङो शास्त्र सावरायनाय लादों, धोरोमनि सावरायनाय मेलखौ दा सासे जोंहा दैमारि आफाया बेखेवगासिनो दङ। बे हाबाफारिखौ मावदों। बिनि उनावनो जोंहा धोरोमगुरु प्रसारक आफामोना शास्त्र सावरायमेलखौ दैदेनलांगोन। बेखौनो आङो धोरोम आफादनि आफादगिरि जानानै नों बाबानो 1 सेप्तेम्बर सानजों लोब्बा लानानै मा हाबाफारि सावरायनाय जादों बेखौ फोरमायनाय जाबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।